नै खुलुमलायबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लांनाय जालायबाय दिनै मायनाया दख'ना गाननो फैदोंना दख'ना गाननो बिराद गोसो दं माने बिथाङा ओमफ्राय जोंनि बर'फोरनि ओमफ्राय हनै राजायासो माबा नै दायो गाननोसै आरो आङो नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि नुयो नै दायो गानहोगासिनो आरो आङो दख'ना ओमफ्रायो आं उन्दुनासो दंमोन आरोना जि जानला मानला दंखायोमोन ओमफ्राय जेरै दं एरैनो गानहोबाय आङो जेरै दं एरै भिडिअ बानायबाय ओमफ्राय नै आपेल जागानो नागिरदों आरो आपेल जाखांनानै दं बिराद गाननो गोसो आरोना जोंनि बर'नि दख'नाखौ बिथाङा ओमफ्राय दायो गानहोगासिनो आरो आं बेल' नङा आरोना बयबो गाननो नागिरो गाननानै भिडिअ बानायनो नागिरो फट' लानो नागिरो ओमफ्रायो बिराद मोजां मोनो आरो जोंनि बर'नि दख'नाखौ बिसोरो ओमफ्राय गानहोयोबो आं सोरखौबा ओमफ्रायो जोंहानि न'आव खामानि मावनो फैग्रानोथ' बायनानै हरगुलायबाय आं गांसे ओमफ्राय गानो आरोना बेबो ओमफ्राय गाननो रोङा आरोना ओमफ्राय गानहोफैजायो आंजों ओमफ्राय नै गानहोगासिनो आङो जाथ'वाखै आरो बिराद गोबाव लाबायहाय दख'ना गानहोनाया हमहोबाय आरो आं मायनाखौ दसे ओमफ्रायो आं बानायगासिनो आरो एसे मोजां गानहोनो नाजाबाय आरो ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो गानहोनाया आंनिया जाहांबाय थेबबानो जाबाय आरो दायो नै एसे फोसाबनोसै इथिं सिगांथिं फोसाबगासिनो आरो आं नै दायो फाइनालि गानहोखांबाय आरो टेपफ्राबो होबाय मोजाङै ओमफ्रायो नै फालिबो लाहोबाय आरो दायो बर' बायदि नुबाय ने लोगोफोर नै समायबाय बर' सिख्ला बायदि नुबाय जै बुखुआ नै मोजां नुबाय बर' बायदि नुबाय बर' सिख्ला बायदि नै राजाया बिथिं गेलेगासिनो आरो नै गावनि गारिखौ लानानै गेलेगासिनो आरो हारसिं दल' जिरायनानै गेलेगासिनो इथिं गानखांबाय आरो माइनाया नै ओमफ्राय जोङो रिल्स खालामनो नागिरदों खालामसै नै दायो जों भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय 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 गानखांबाय आरो रिल्स भिडिअबो बानायखांबाय बाय बाय